दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोराव आथिखालनि जोंनि बिटिआरआव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला, जिखिनि यां जेनेरेसन युथ बा इडुकेटेड आनइमप्लयड जिखिनि दङ, जायफोर टेट कुवालिफाइड बा जायफोरो गुबुन गुबुन डिग्रि लानानै दङ, जायफोरा इमप्लयमेन्ट नागिरदों बा साख्रि बाख्रि नागिरदों, बा आसाम नाङैनो जिखिनि जोंनि युथफोर दङ साख्रि बाख्रि नागिरनाय, दा बेनि जि मोनसे क्राइसिस आरो बिनि मोनसे जि थासारि, बेखौ मिट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर काउन्सिलखौ जोङो दाबि दैखाङो, जोङो खावलायो जे सेन्ट्रेल सेलेकसन बर्ड जि थांनाय 2020 बे कभिड सिटुवेसनाव इलेकसन खुंनो हायैनि थाखाय जि मोनसे गभर्नर रुल, राज्यपालनि जि सासन जादोंमोन आरो बे राज्यपालनि सासननि समाव सोलिबाय थानाय मोनसे जि सेन्ट्रेल सेलेकसन बर्डनि जि कमिटि दङमोन, बेखौ जि माने डिजल्भ खालामनानै होनाय जादोंमोन आरो बे डिजल्भ खालामनायनि उनाव बेखौ दिनै दाफिननाय जायाखै। डिजल्भ खालायखांनायनि उनाव जोंनि इनफरमेसनाव जाय कमिटिया बिथांमोननि टार्म्सआ जोबाखैमोन, बै कमिटिया गुवाहाटि हाइकर्टआव चेलेन्ज खालामनानै केस होदों जे जोंनि कमिटिखौ कन्टिनिउ खालामनांगौ। दा बेखौ लानानै गोदान सिएसबि दानो हानाय परिबेस फैयाखै होननानै जोंनो लिगेलि आरो जोंनि उकिलफोरा, जायफोर उकिलफोरा बे केसखौ डिल खालामदोंमोन, जों खौरां लानायाव मिथिदों। दा बेखायनो दिनै बे केसआ जोबफैबाय होननानै हाइकर्टनिफ्राय जों मिथिबाय। काउन्सिल सरकारखौ जोङो माने जेब्ला जोङो माने खावलायो, बिथांमोना जोंनो फोरमायदों जे इमिडियेटलि सेन्ट्रेल सेलेकसन बर्ड काउन्सिला माने दानायनि लामायाव बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों। आरो बेखायनो जों खावलायो, सेन्ट्रेल सेलेकसन बर्डआ राज्यपाल सासन डिजल्भ जानायनि उनाव आरो कर्टआव बेयो चेलेन्ज जानायनि उनाव जि मोनसे दिफां अबस्थायाव दंमोन, गोदान सिएसबि दानायनि गेजेरजों थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड जि एपइन्टिं अथरिटि काउन्सिला दङ आरो उनावबो थागोन, बे एपइन्टमेन्ट प्रक्रिया, रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनांगौ आरो गोबां जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे साख्रि मोननानै जोंनि न'खर, जोंनि ओनसोल, जोंनि काउन्सिला जाहाथे जौगाखाङो, बिनि थाखाय इमिडियेटलि काउन्सिल सरकारा सिएसबि दानानै रिक्रुटमेन्ट होनांगौनि थाखाय जोङो दिनै स्पस्थ'यै दाबि दैखाङो आरो खावलायो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे टेट एपइन्टमेन्ट जानांगौ। आरो गोलाव समनिफ्राय जोङो बुंदों जे सिंगोल टिचार, जिर' टिचारनि संखिया बारा जाबाय आरो एपइन्टमेन्टआ जायाब्ला बेखौ मिट खालामनायानो जथेस्थ' क्रिटिकेल, जेराव रिटायार्ड पस्ट दङ, जेराव डेट भेकेन्सि दङ। दा बेखायनो जेसेबां रेसनेलाइजेसन खालामदोंब्लाबो बियो दिनै थोआ लोमा जादों। फारसेथिं बर' मिडियामनि सार्थनि बाथ्रा दङ, बर' मिडियाम कुवालिटि इडुकेसननि बाथ्रा दङ। दा बेखायनो जों खावलायदों जे बिटिआरआव जिखिनि हाजार हाजार टेट कुवालिफाइड दङ, बिथांमोननि एपइन्टमेन्ट, सिंगोल टिचार, जिर' टिचारखौ जोङो गैया खालामनो थाखाय बैयाव टिचार थिसननांगौनि सार्थआव बिटिआर काउन्सिला इमिडियेटलि टेट एपइन्टमेन्टनि एडभार्टाइसमेन्टखौ डिक्लेयार खालामनांगौ आरो बेयाव एप्लाइनि बेबस्थाखौ खालामनानै होनानै जोंनि जाखांफुनाय लाइमोन जायफोर टेट कुवालिफाइड, साख्रि मोननायनि लामायाबो क्लियार जानांगौ, मिडियामनि रक्षना बेक्षना जानांगौ, कुवालिटि इडुकेसन जानांगौ आरो जाहाथे जोंनि सोलोंथाइया मोनसे जौगामानाव सहैयो। दा बेनि थाखायबो जोङो दाखालि 4 डिसेम्बराव रनज पेगु बिथांखौ खावलायदों जे जिखिनि एसआइअ एप्रुभेल दङ फाइनेन्सआव, बेखौ गोख्रैनो खालामनानै होनांगौ। गुबुन मोनसे जोङो आरो खावलायबावनो नागिरदों, दाबि दैखांदों, 16था डिपार्टमेन्ट बिटिआर सरकारा डिसिनो होनानै दोनदों। बे डिपार्टमेन्टखौ होनायनि उनाव डिसिया फैदों, ट्रान्सफार जादों, आरो गोदान फैदों आरो ट्रान्सफार जादों। गोबाङानो दिनै प्रपागान्डा दैखांदों जे 16था डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लानानै थांबाय। जोंनि बुजिनायाव 16था डिपार्टमेन्टखौ पार्सियेलि डिसिनो होनानै दोनदों। दा एक्सपेरिमेन्टेल बेसिसआव काउन्सिला डिसिनि माने जिखिनि निट, डिसिखौ जिखिनि बाहायनांगौमोन बा बिथांमोनखौ खामानि होनांगौमोन, बेखौ होनायनि खामानिया जुदि जोब्बायबा, काउन्सिला डिसिनो जिखिनि अथरिटि होदोंमोन, बे अथरिटि होनायाव बेजों जुदि काउन्सिला लाब जायाखैब्ला, बेजों जुदि माने काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो एक्जिकिउटिभ बेबस्थाया जुदि बबेबा नङा बबेबा लेभेलाव जुदि एसे खेलि मेलि कन्ट्राडिक्सन जादोंब्ला, बेखौ उइड्र खालामनानै 16था डिपार्टमेन्टखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि, सेक्रेटारि आरो माने बिटिआरनि जि चिफ, बिनि खमथायाव लाबोफिननानै एडमिनिस्ट्रेटिभ स्ट्रिमलाइनखौ टप टु बटम बेखौ मोजाङै सामलायनायनि जि मोनसे मेकानिजम, बेखौ क्लियार खालामनानै लानांगौ आरो बिनि थाखाय जों दाबि दैखाङो। दा बेयाव खुनु गोनो गोथो गैया, खुनु डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लांफिननायनि खोथा गैया। लांफिननो नागिरदोंब्ला जों बेखौ खुनु कारनाव जोङो सयज' खालामनाय नङा।